खुलुमबाय बियो बड'लेण्ड टेलिभिजन दिनैनि रादाब फरायदों आं संसार बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मिरु एबसुनि थान्दैया मेट्रिक आनजादखौ लाना सेबाजों सावरायदों क'क्राझारनि श्रीरामपुराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गामियारि ओनसोलावबो बेलासे 2 रिंगानिफ्राय कर्फ्यू दायना बुथारग्रा दुथांफोरखौ पुलिसा खाबाय आसामाव कभिडनि गाग्लोबनाया 5.15 जौखोन्दोसिम खमायबाय पेट्रल डिजेलनि बेसेना दिनैबो बांदों बुधबार आरो बृहस्पतिबार बे साननैयाव गोबां अखा हागोन होननानै आसाम सरकारा मोनफ्रोमबो जिल्लायाव सांग्रांथि हरदों हादराव थांनाय 24 घन्टायाव सा 3,26,850 कर'नानिफ्राय उदां गोदान सा 1,96,427 कर'ना पजिटिव 14 एप्रिलनि उनाव बेनो बयनिख्रुइबो खम साग्लोबजानाय साइक्ल'न टाक्टे बारहुंखानि उनाव दायो हादराव गुबुन मोनसे साइक्ल'न यास बारहुंखा फैगासिनो कर'ना महामारिनि थाखाय बीसीसीआईआ अक्सिजेन कनसेन्ट्रेटर होगोन बलिउड सावथुन हांगामा 2आ OTT प्लेटफर्माव रिलिज जासिगोन दानिया आबुं रादाब मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजाया दिनै मेट्रिक आनजाद खुंनायनि बागै सेबानि मासिगिरि आरसी जैनखौ लोगो हमना सावरायदों मेट्रिक आनजाद खुंनायनि बागै सावरायनो थाखाय सेबानि बिथिंनिफ्राय हांख्राय हरनाय बादि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे थान्दै हानजाया दिनै गुवाहाटी बामुन मेदामाव थानाय सेबानि गाहाय मावख'आव थांना सेबानि मासिगिरि आरसी जैनखौ लोगो हमहैयो बबेखानि बे जुथुमाव कर'नानि अलखद समाव कर'नानि नेमखान्थिनि गेजेरजों माबोरै मेट्रिक आनजाद खुंफुंनो हायो बेनि बागै गेबेङै सावरायनाय जायो मिरु एबसुनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोरमायनाय बादिब्ला सेबाजों सावरायनाय बे मेलाव गाहायै कभिडनि थासारि गेजेरावनो अफलाइननि जोहै देग्लायनि मेट्रिक आनजाद खुंनाय आनजाद खुंनायनि 20 सान सिगांनो रुटिन फोसावनाय कभिडनि प्रट'कलखौ नोजोर होना आनजाद मिरुखौ बांहोनाय आरो आनजाद मिरुआव सुबुं थुबुर जानायखौ होबथानाय 2 घन्टानि समाव 50 जौखोन्दो नम्बरनि आनजाद खुंनाय एबा 3 घन्टा समाव एमआइएल आरो इंराजि आयदाखौ कम्पालसरि खालामना गुबुन मोननै इलेक्टिभ आयदा सायख'होना 100 नम्बरनि आनजाद खुंनाय 100 नम्बरनि आनजाद जायोब्ला गंफ्रोमबो आयदायाव 20 नम्बरनि माल्टिपल चॉइस सोंथि होनाय आनजाद मिरुआव फरायसाफोर आरो नायबिजिरगिरिफोरा कभिडनि प्रट'कलनि सबखौ गोख्रोङै मानिनाय आयदानि सायाव गेबेङै सावरायनाय जायो बे मेलाव बाहागो लादोंमोन सेबानि बिथिंनिफ्राय सेबानि मासिगिरि आरसी जैन सेबानि सेक्रेटारि सुरेन्जना सेनापति आरो मिरु एबसुनि थान्दै हानजायाव दिपेन बर'जों लोगोसे दंमोन लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी लोगो गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी मोना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फुङाव क'क्राझार जिल्लानि आसाम सोनाब बेंगल सिमना श्रीरामपुरनि कभिड स्क्रिनिं सेन्टार एबा कभिड नायबिजिरग्रा मिरुआव दावबायफैदों आरो आथिखाल कभिड थासारिनि सायाव खौरां लाफैदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसामनि सावस्रि मन्थ्रि केशव महन्त आरो बीटीसीनि गाहाय प्रमोद बर'आबो दिनै फुङावनो श्रीरामपुराव नायहैदों बीटीसीनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि मोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो मुख'नो गोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेंगलुरुनिफ्राय आसामाव हाबफैनाय गारिफोरनि डाटाखौ गावनो नायबिजिरदों रिपर्ट बादिब्ला गिबि मन्थ्रि सावस्रि मन्थ्रि आरो बीटीसी गाहायमोना दिनै श्रीरामपुराव कभिड-19 मेनेजमेन्टजों रिभिउ मिटिं लादों श्रीरामपुराव दावबायफैनाय गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आसामाव आबुं लकडाउन फोसावनाय जानाय नङा नाथाय कभिडनि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय आथिखालाव सोलिगासिनो थानाय बादिनो फैगौ 5 जुनसिम कर्फ्यू सोलिबाय थागोन रायजो नाङैनो कर'ना भाइरासनि गोख्रों गाग्लोबनायखौ नोजोर होना आसाम नाङै गामियारि ओनसोलावबो 2 रिंगानिफ्राय कर्फ्यू फोसावबाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बे गोदान बिथोनखौ फोसावदों कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय रायजो सोरखारा बे बिथांखिखौ लादों होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों मुख'नो गोनांदि सिगां समाव गामियारि ओनसोलाव मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कर्फ्यू सोलिदोंमोन नाथाय दिनैनिफ्राय बेलासे 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कर्फ्यू सोलिगोन ओरैहाय टाउन सोहोर ओनसोलाव सिगाङाव फोसावखानाय बिथोन बादियैनो सानजौफु 12 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कर्फ्यू सोलिबाय थागोन मुख'नो गोनांदि आसामाव फिन आबुं लकडाउन जानाय नङा नाथाय फैगौ 5 जुन खालारखालिसिम कर्फ्यू सोलिबाय थागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोसावदों
बर'फोरनि गेजेराव फिन खोमसि फोथायनाय आरो दायना सन्देह खालामना बुथारनाय जाथाय। बे मुगैथाव आरो खोमसि फोथायनाय जाथाया समबारखालि जादों बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय कुमरिकाटा बैग्रिगुरि गामियाव। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बैग्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरा 50 बोसोर बैसोनि बिरेन बर' मुंनि बैसोगोरा सुबुंखौ दायना सन्देह खालामना रायजोनि बिसार मेल लिंथुमनाय जादोंमोन आरो बे मेलावनो गामिनि दुथांफोरा बिरेन बर'खौ बुग्लि बुग्लि जिउ फोजोबो। ओरैहाय बे खौरांखौ मोननाय उनाव पुलिसआ जाथायसालियाव थांनानै दायना साजायना बुग्लिजानाय बिरेनखौ रैखा खालामनो नाजाहोयो। नाथाय खोमसि फोथायनायाव आन्दायना थानाय रायजोफोरा पुलिसनि गारियावबो गाग्लोबना बुख्रेबो, जाउनाव पुलिसआ लावथि सिबनो गोनां जायो। उननि समाव पुलिसआ बिरेनखौ दुथांफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामना देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव जोबथा हां नागारो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बे जाथायजों लोब्बा लाना साबा दुथांफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय आरो बिसोरखौ जेरा खालामगासिनो दं होननानै मिथिनो हादों। आसाम सोरखारा कर'ना भाइरास एबा कभिडखौ होबथानो थाखाय गोख्रों सब आरो नेमखान्थि फोसावनायनि उनाव कभिडनि गाग्लोबनाया बाङाय जाबोनो हमगौ। सावस्रि बिफाना फोरमायथिनाय बादिब्ला समबारखालि आसामाव कभिडजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि हारा 5.15 जौखोन्दोसिम दावख्लायबाय। थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसाम नाङै 1,20,668 सा सुबुंखौ कभिड टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनिनो गोदानै 6,221 सुबुंनि देहायाव पजिटिभ मोननो हायो। ओरैहाय आसामाव कभिडनि गाग्लोबनाया लोरबां जादोंब्लाबो गाग्लोबजानाय बेरामिफोरनि जिउ गोमानाय हारा खमायाखै। समबारखालि आसामाव सानसेनि गेजेरावनो 84 सा कर'ना बेरामिफोरा जिउ गोमादों होननानै खौरां मोन्दों। नाथाय सानफ्रामबो गोबांथार कर'ना बेरामिफोरानो उदां जागासिनो दं। मैया सानसेनि गेजेराव 5,252 सा सुबुंफोरा कर'नानिफ्राय उदां जानो हादों। बे समाव आसाम नाङै देहा फाहामसालि आरो हम आइसोलेसनाव थानाय कर'ना बेरामिफोरनि बिबाङा गासै 52,649 सा। हादरनाङै कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि गेजेराव दिनैबो बांदों पेट्रल डिजेलनि बेसेन। सोरखारि थाव कम्पानिफोरा पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ सानफ्रोमबो बांहोगासिनो दं। सानफ्रोमबो फुंनि 6 रिंगायाव पेट्रल डिजेलनि बेसेना सोलायगासिनो। पेट्रल डिजेलनि गोदान बेसेना फुंनि 6 रिंगानिफ्राय गोहोम गोलैयो। रिपर्ट बादिब्ला दिनै पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 23 फैसानिफ्राय 25 फैसा बांदों। बेबादिनो डिजेलनि बेसेनाबो पेट्रलजों सानफ्रोमबो बांदों। मुख'नो गोनांदि मैया समबारखालिबो पेट्रलनि बेसेना 15 निफ्राय 17 फैसा आरो डिजेलनि बेसेना 25 निफ्राय 29 फैसा बारायदोंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव दिनै पेट्रलनि बेसेना लिटारफायाव 89.39 रां आरो डिजेलनि बेसेना 84.32 रां। बेबादिनो दिल्लीयाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेना 93.44 रां आरो 84.32 रां। मुम्बाइआव पेट्रलनि बेसेना 99.31 रां आरो डिजेलनि बेसेना 91.57 रां। कलकातायाव पेट्रलनि बेसेना 93.49 रां आरो डिजेलनि बेसेना 87.16 रां। कलकातायाव पेट्रलनि बेसेना 93.49 रां आरो डिजेलनि बेसेना 87.16 रां। चेन्नाईआव पेट्रला 95.06 रां आरो डिजेला 89.11 रां। आसामनि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिमोननो लाइजाम हरनानै बिथोन हरदों दि सोलिफु मे दाननि 26 आरो 27 खालार बुधबार आरो बृहस्पतिबार खालि बे साननैयाव आसामनि दाब दाब जायगायाव गोबां रोजा बिबांनि अखा हागोन। बेखायनो जाहाथे रावबो सुबुङा जेबो खहा जाया आरो बे अलखदनिफ्राय रैखाथि मोननो हानाय बायदिनो नांगौ बायदि जायगायाव एनडीआरएफ एबा एसडीआरएफ हान्जाखौ साखाफारा खालामखानो आरो प्रपार डिप्लयमेन्ट खालामनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि जिल्ला बेंगिरिखौ लाइजामजों बिथोन हरदों। नोजोर होनो गोनांदि आसामाव दैज्लांनि समाव गोबां खेब मिथिंगायारि अलखदजों मोगा-मोगि जानांबोदों आरो गोबां धोन दौलत खहा जाबोनांदों आरो गोबां सानि जिउ खहा जाबोदोंमोन। मंगलबाराव इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिनि फोरमायनाय बादिब्ला हादराव महामारीजों गाग्लोबजानायखौ खम जाबोनाय नुदों। 40 साननि उनाव दिनै 2 लाखनिबो खम कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय खौराङा सिगाङाव फैदों। मिनिस्ट्रिया दिनै फुंबिलि समाव फोरमायदों दि थांनाय 24 घन्टायाव सा 1,96,427 गोदान कर'ना भाइरासजों साग्लोबजादों आरो सा 3,511 कर'ना भाइरासजों जिउ नागारनांदों। दायो कर'ना भाइरासजों साग्लोबजानाया गासै सा 2,69,48,874 जाहैबाय आरो थैनाय सुबुं अनजिमाया गासै 3,07,230 जाहैबाय। बबेखानि थांनाय 24 घन्टायाव गासै सा 3,22,850 कर'ना भाइरासनिफ्राय उदां जानो हाबाय। टाकटे बारहुंखाया हादरनि गोबां बिफां-लाइफां, न'-बां, धोन दौलत खहा खालामलांबाय। दायो बे बारहुंखानि उनावनो हादराव गुबुन मोनसे साइक्लनियास बारहुंखा फैगासिनो होनना बुलुर बिगियाना खौरां होदों। ओडिशा बालासोरनि खाथि पारादीप आरो लैथो आइलेन्डनि गेजेर साहा ओडिशा आरो सोनाब बेंगलनि सेरै बे साइक्लनियास बारहुंखाया फैनो हागौ होनना भारतारि बोथोर बिगियाननि बिथिंनिफ्राय मंगलबाराव बे खौरांखौ होनाय जायो। दायो सोनाब बेंगलनि दिपआव अखा हानाय जागायजेनबाय। बेनिफ्राय बुधबाराव साइक्लनियास बारहुंखाया फैनो हागौ होनना सांग्रां खालामदों। भारतारि बोथोर बिगियाननि फोरमायबावनाय बायदिब्ला फैगौ 12 घन्टायाव बे यास बारहुंखाया गिथाव महर लानो हागौ।
बेनि थाखाय दिनै बुलेटिनाव फोरमायनाय जादों सानजा साहा बेंगलनि बे अफ प्लेनेटिनिफ्राय साइक्लनियास बारहुंखाया सा सोनाबाव घन्टाफायाव 9 किल'मिटार गोख्रैयाव फैनो हागौ। फैगौ 12 घन्टायाव यास बारहुंखाया गिथावसिन महर लानो हागौ आरो बेयो बुधबार 22 मेआव फुंनि समाव सोनाब बेंगल आरो ओडिशानि सेरै मोनहैगोन होनना भारतारि बोथोर बिगियाना बयखौबो सांग्रां खालामदों। कोरोना महामारिनि थाखाय बीसीसीआईआ मददनि थाखाय सिगां आवगायबोदों। बीसीसीआईआ मैया थामहिनबा समबारखालि हादराव कोरोनाजों दावहा नांनायाव नाजानायखौ बांहोनो थाखाय 10 लिटारनि गं 2000 अक्सिजेन कन्सेन्ट्रेटर्स दान होगोन होननानै फोसावदों। हादराव दायो कोविड-19 नि नैथि दोहौनि मोगा-मोगि जानांदों, जायनि थाखाय चिकित्सा खालामनाय आरो जिउ रैखा खालामग्रा अक्सिजेननि गोनांथिया गोबां बांगासिनो। बेखौ नोजोर होनानै बीसीसीआईआ फैबाय थानाय दानफोराव बेनि मिजिंथिनायजों लोगोसे गासै भारतआवनो कन्सेन्ट्रेटर्सखौ रानगोन आरो गोनांथि जानाय बेरामिफोरनि थाखाय गाहाय मेडिकेल सुबिदाबो जगायगोन होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि 10 लिटारनि गं 2000 अक्सिजेन कन्सेन्ट्रेटरखौ बायनो थाखाय बीसीसीआईआ 12 कोटी रां बाहायनो नांगोन। ओरैहाय बीसीसीआईआ कोविड-19 नि सेथि दोहौआवबो पीएम केयार्स फान्डआवबो 51 कोटी रां दान होदोंमोन। थियेटाराव दिन्थिनो थाखाय बानायनाय गोबां बलिउड सावथुनफोरखौ दायो ओटीटी प्लेटफर्माव रिलिज खालामदों एबा खालामनो गोनां जादों। बेनि गाहाय जाहोना जादों कोरोना महामारी। बेनि थाखायनो दायो थियेटाराव रिलिज खालामनो गोनां बलिउड सावथुन हांगामा 2 खौ मेकार्सफोरा ओटीटी प्लेटफर्माव रिलिज खालामगोननि खौरां सिगाङाव फैदों। प्रियदर्शननि दैदेननायाव दिहुनजानो गोनां बे सावथुनाव बलिउड एक्टर शिल्पा शेट्टीजों लोगोसे कुंद्रू, परेश रावल, मिजान जाफिर आरो प्रणीतामोनखौ मैखोम आखुआव नुनो मोनगोन। बबेखानि मेकार्सफोरा सावथुनखौ बबे ओटीटी प्लेटफर्माव रिलिज खालामनाय जागोन बेखौ फोरमायाखै। नाथाय मोनसे सावथुनजों सोमोन्दो गोनां रिपर्टनि फोरमायनाय बादिब्ला बे हांगामा 2 सावथुनखौ टप स्ट्रिमिं प्लेटफर्माव रिलिज खालामनो थाखाय सावरायगासिनो आरो बेयो जोबथा लामायाव सौहैबाय। बबेखानि बेखौ माब्ला रिलिज खालामनाय जागोन बेनि सायाव मिथिना मोननो हाथ'वाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।